दिनै 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती बेखौ जोङो मुसलपुर पार्टी अफिस हेडक्वार्टाराव जोङो दिनै गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो आरो बेयाव जोंनि मुसलपुर ब्लक कमिटिनि 26 नं मुसलपुर ब्लक कमिटिनि जोंहा जेनेरेल मिटिं जाना थाङो आरो बे जेनेरेल मिटिङाव जोङो थांनाय 2025 नि जितु जेनेरेल इलेक्शन बेनि बागै गुवारै सावरायनाय जायो आरो बे सावरायनाय लेखा जोङो खायसे जोङो रिजर्वेशन लानाय जादों बे रिजर्वेशन आकारै जोंहा थांनाय इलेक्शनाव बीटीसी इलेक्शनाव पार्टी बिरोधी खामानि मावनायनि थाखाय पार्टीनि एगेन्स्ट खामानि मावनायनि थाखाय जोङो जोंनिनो दाबिदार केन्डिडेट रिन्दाव बसुमतारी आरो जोंहा सासे माइनरिटी सेलनि आफादगिरि जहांगीर आलमखौ जोङो पार्टीनिफ्राय मुसलपुर ब्लक कमिटि पार्टीनिफ्राय जोङो 6 बोसोरनि थाखाय जोङो बरखास्त खालामनाय जायो बेखौ प्रस्ताब आकारै लानाय जायो लोगोसे जोंहा टेक्राकुसि प्राइमारिनि हाजु आली आरो आकबर आली बेखौ प्राइमारि कमिटिखौ बेबस्था लानो थाखाय जोङो खावलायहरो लोगोसे सिलाकुति प्राइमारियावबो जोंहा रिन्दाव बसुमतारीजों हेफाजाब होनाय जोंहा बिहारी नवीन रामसियारी ना नवीन रामसियारी बेखौबो जोङो जोंनि पार्टियाव बेबस्था लानाय जायो आरो बेजों लोगोसे जोङो गोबांथार रिजल्यूशन लानाय जायो जेरैहाय जोङो गोदान सरकारखौ जोङो साबायखर बावहरनाय जाबाय जोङो बीटीसीनि जितु बीपीएफनि गोदान सरकार बेखौ जोङो साबायखर बावहरनाय थाबाय आरो लोगोसे जोङो जिल्लायाव जोंनि मुसलपुर ब्लकनिफ्राय जिल्लायाव आफादगिरि नङाबा नेहाथारि जिल्लायाव जोङो दाबि दैखांनानै प्रस्ताब आकारै रिजल्यूशन आकारै बेखौ जोङो फाथायहरनाय जायो आरो लोगोसे फैगौ जितु बीटीसी खुंथायाव जोङो सासे नमिनेटेड एमसीएलए जाय जनगोष्ठीनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ जायाखै बिथांमोननिफ्राय जोङो सासे नमिनेटेड एमसीएलए दिनो थाखाय जोङो प्रस्ताब बा रिजल्यूशन लानाय जायो बेखिनियानो आरो जिहेतु आङो सासे केन्डिडेटमोन आङो आईसी प्रेसिडेन्ट सासे जोङो थांखिनानै होनाय जादोंमोन बेखौ फिन जिहेतु आङो ब्लकनि प्रेसिडेन्टमोन दिनैनिफ्राय आङो मुसलपुर ब्लकनि आफादगिरि हिसाबै फिन दैदेनलांसिगोन थेंक इउ